खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आं सोंल' बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों ओरैबायदि खौरां रायलायगोन लोगोफोर ओरैबायदि खौराङानो जाहैबाय गिलु बालु खौरां ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारलांनाय आरो लोगोसे मानसि गोमानाय लोगोफोर अके लोगोफोर जायबा मानसिया ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारदों बे मानसिनि मुङानो जाहैबाय थख' गयारि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो पस्ट अफिसआ जाहैबाय बालिजुरि आरो लोगोसे बिसोरनि गामियानो जाहैबाय 2 नाम्बार फाख्रिगुरि 2 नाम्बार फाख्रिगुरि गामिनिफ्राय खामानि मावनो थांदोंमोन आसामनि बाहेराव नभेम्बर मासनि 9 तारिखआवनो बे थख' गयारिया ट्रेननिफ्राय बारजुमनानै खारलांदों दा बबेयाव थांदों बबेयाव थाङाखै जेबो खौरां मोननाय जायाखै बे थख' गयारिया मोनजादों ना मोनलाखै ना थैखो ना थांखो ना बबेयावबा दंहैयो बेखौ जेबो साननानै मोनाखै बेनिखायनो बिथांमोननि न'खरनिफ्राय भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट हरबाय आंखौ बेनिखायनो आंबो खालामनानै होनाय जाबाय बे थख' गयारिया हिन्जावबो दंखायो आरो लोगोसे फिसालाफोराबो गेदेर गेदेर जाजोब्बाय एबा थख' गयारिनि न'खरनि मानसिफोर गोबां दुखु मानोना बे थख' गयारिया मोनजादों ना मोनलाङाखै ना थैखो ना थांखो बेखौ साननानै जेबो पात्ता मोनाखै बिसोरनि न'खरनि मानसिफोरा बेनिखायनो बे थख' गयारिखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि नोंथांमोना बे थख' गयारिखौ सोरबाफोर नुयोब्ला स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफ्राव थाबैनो कन्टेक्ट खालाम माने फन हरनानै खौरां हरदो सोरबाफोर नुदोंब्ला बे सोरबाफोर तेलेंगानाफोराव दङबा बे थख' गयारिखौ सोरबाफोर नुदोंब्ला थाबैनो न'खराव खौरां हर आरो दाख्लै आं सप्तानै सिगां मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा सोदोब बसुमतारी बा सुपार राजा होनोमोन बेखौ गामियाव बेनि बागै मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा गावनि असे फिसाजो आरो गावनि असे हिन्जावखौ गारना खारदोंमोन जायबा बारसि बसुमतारी बेनि असे हिन्जावमोन बारसि बसुमतारीया बे सोदोब बसुमतारीया नेपाली हिन्जावखौ लानानै खारदों बे नेपाली हिन्जावाबो गावनि उन्दै गथ' दंमोन बे नेपाली हिन्जावाबो दासिमबो न'आव फैयाखै आरो सोदोब बसुमतारीयाबो दासिमबो न'आव फैयाखै दा कल्पना होनो बे नेपालीनि नामा कल्पना जाहैबाय कल्पना ओमफ्राय टाइटेलखौ मिथिनाय जायाखै दासिमबो मा टाइटेल लगायो जायखिजाया बे कल्पना होननाया नेपाली जाहैबाय नैबे नुबाय थानायानो जाहैबाय कल्पना आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सोदोब बसुमतारी बेनि भिडिअखौबो आं सिगां खालामखांबायमोन नाथाय दासिमबो मोननाय जायाखै बेनिखायनो बिथांमोननि न'खरनिफ्राय आरोबाव फिन भिडिअ खालामनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट हरबाय ओमफ्राय आंबो बानायनानै होनाय जाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर बे सोदोब बसुमतारीखौ बबाफोर नुदोंब्ला थाबैनो स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव थाबैनो कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरदो खौरां हरदो जोबोर गोजोननाय थागोन आरो रोजा रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम दा बे सोदोब बसुमतारीखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि मानोना बे गावनि असे फिसाजो आरो गावनि असे बिसि जायबा बारसि बसुमतारी बेखौ गारनानै खारलांदों आरो उन्दै गथ' गावनि फिसाजो जोबोर नायनो मोजां आरो अन्थाव बाथाव बे गथ'आ बे अन्थाव बाथाव गथ'खौ गारनानै बे सोदोब बसुमतारीया खारलांबाय दा बे सोदोब बसुमतारीखौ दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै बेनिखायनो बे सोदोब बसुमतारीखौ सोरबाफोर नुदोंब्ला बा बे कल्पनाखौ नुदोंबा सोरबाफोर नोंथांमोना थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव बे सोदोब बसुमतारीनि गामियानो जाहैबाय धुपगुरि बारिगाव आरो लोगोसे बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट पुलिस थानाया जाहैबाय रौता लोगोसे पस्ट अफिसआ जाहैबाय बर' बाजार दा बे सोदोब बसुमतारीया गोमानानै दं माने गोमायाखै खारलांदों गुबुन सासे हिन्जाव लानानै गुबुन हारिनि सासे हिन्जाव लानानै खारलांदों बे सोदोब बसुमतारीया दा बे सोदोब बसुमतारीखौ दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै दा जायबा सोदोब बसुमतारीनि असे बिसि बारसि बसुमतारी बिथाङा सानफ्रामबो गाबगासिनो दं सानफ्रामबो मिजिं थिगासिनो दं दासिमबो जेबो खौरांखौनो मोनाखै बेसेबा गोबाव जाबाय बेनिखायनो नायगिरि लोगोफोर नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट लुगैदों नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे सुपार राजा बा सोदोब बसुमतारीखौ थाबैनो हमनो हायो आरो नोंथांमोना बे सोदोब बसुमतारीखौ नुयोब्ला थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर बाजैया जोबोद दुखु दा बारसि बसुमतारी जायबा बाजै सोदोब बसुमतारीनि हिन्जाव जायबा बिसि बे जोबोर दुखु माने गोबां दुखु दासिमबो मोनाखै दासिमबो जेबो खौरां मोनाखै बबेयाव दंहैयो बबेयाव गैया बेखौ साननानै गोबां दुखु जागासिनो दं आरो गावनि उन्दै गथ' नोंथांमोना नुगासिनो जानांगौ नैबे गथ'आनो जाहैबाय बारसि बसुमतारी आरो सोदोब बसुमतारीनि गेजेराव सासे जानाय नायल' जाल' फिसाजो बे फिसाजो आरो बारसि बसुमतारी जायबा बाजै बेखौ गारनानै खारलांबाय बे सोदोब बसुमतारीया दा जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम आरो नोंथांमोना बे सोदोब बसुमतारीखौ सोरबाफोर सिनायदोंब्ला बा नुदोंब्ला थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर बाजै बारसि बसुमतारीनो स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव आरो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे सोदोब बसुमतारीखौ थाबैनो मोनो ओइ बाथा देवानि बहा थांनो नोंलाय खाइलें ओइ बाथा देवानि बहा थांनो नोंलाय खाइलें